दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारिया जाबाय बावैसो आगोल इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया जोंनि आसामाव मोनफ्रोमबो बियाबाव गोदानै जे दाफुंनायनि हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौ जोङो दिनै गसाइगाव जिल्ला एफिडेभिटआ बरायदों। मानो होननानै बुङोब्ला जोङो नुदों आथिखालाव जोंनि बिटिआर ओनसोलाव गासै मोन 15 जोंनो बियाब जे दाफुंनानै होबाय आरो लोगोसेयैनो जोंनि आगुनिफ्रायनो जे मोनबाय थानाय लकसभा समस्ति जों क'क्राझारखौ मोनबोबाय थादों आरो बे क'क्राझारखौ दिनैबो जों नुनो मोनबाय। बे ड्राफ्टनि गेजेरजों बिथांमोना एसटि हिसाबैनो दोनफिनदों, बिनि थाखायबो जों थेंक्स होदों। नाथाय लोगोसेयैनो जोंनि मोनसे इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिसिम खावलायनाय जे बिथांमोनहा आथिखालाव जे ड्राफ्ट मोनसे दिहुननाय जादों बेयाव बाक्सा आरो उदालगुरिनि माखासे एसेम्बलि सीटखौ लानानै दरं मुंनि जे मोनसे बेवहाय पार्लियामेन्टारि सीट बानायनाय जादों। बेवहाय जोङो गोजोननाय मोनाखै। जोङो लुबैदों बिटिआरनि सिङावनो बाक्सा आरो उदालगुरि बियाबाव थानाय एसेम्बलि सीटखौ लानानै बाव गोदानै उदालगुरि मुंनि मोनसे पार्लियामेन्टारि सीट बाव जानांगौ। आरो बेखौनो लानानै जों दिनै गसाइगाव जिल्ला एफिडेभिट दोलोआ जोङो दिनै बे गेदारिंनि गेजेरजों बेखौ जों रिक्वेस्ट खालामहरदों आरो जोङो मिजिंथिदों निश्चय इलेक्शन कमिशन अफ इन्डिया बेखौ गोदानै सानफिननानै जोंनि हास्थायनाय बायदि बिटिआर ओनसोलनि मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि मोजांनि थाखाय हास्थायनाय बायदि जाहाथे खामानिखौ मावफुङो बेखौनो लानानै जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों।